खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 मे रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव नागारलायनो हागौ। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। बृष राशि। दोहोन दौलत आरजिना लानो हागोन। नखराव सान्थि फैगोन। मोजां सान। मिथुन राशि। गोजान लामा दावबायनो मोननो हागौ। गोसोआ रंजाखांगोन। मोजां सान। कर्कट राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोननो हागौ। सिंह राशि। गावनि आंगोजों मानिबा जाहोनाव दावराव दावसि जानो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। कन्या राशि। मोजां हाबा मावनानै सुबुंफोरनि गेजेराव मान बांनो हागौ। बयजोंबो अनसायजागोन। मोजां सान। तुला राशि। माबा मोनसे गिदिर जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा मोननो हागौ। आयु गोलाव जागोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे मोजां हाबा मावनो बिबान मोननो हागौ। गोसोआ थुलुंगा मोनखांगोन। मोजां सान। धनु राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि हाबा मावफ्लांनो हागौ। गथ'खौ लाना जिंगा सिनांनो हागौ। गाज्रि सान। मकर राशि। नखराव दोहोन बांनो हागौ। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन। मोजां सान। कुम्भ राशि। नोंथांनि अहंखारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांनो हागौ। जार्लायाव गोग्लैनांनो हागौ। मीन राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हागोन। बिफानि सुखु फैगोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।